हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरलायबाय बहुत गोबावनि उनाव दिनै भिडिअ लाबोलायबाय खनसे दायो नायलांदो नै मैगं बागानाव फैदों आरोना बिलाहिया गैला दायो गोदान गोदान गायबाय खुमब्रा केरेला दायो नायलांदो नै थास' गायदों नै बेयाव पटल गायनो नागिरदों जांला होजोबबाय गासिबो इथिंबो ओइ नै थुमफुलमोननि बेलाथि बागानाव फैदों जोङो बिलाहिया रानजोबबाय नै दायो गोदान गायसिगोन आरोना फैलाय नै आं केरेला गायदों नै दा थायदों जोंनिया केरेलाया रज'बाय बे फुथागिरिबो जादों गायजोबदों आं मंगलबार फुंनिफ्राय नै jि मोजां उथांदां मोना बेनि थांख' खामानि मावदो आलु सोनो नागिरदों दायो लोगोफोर आलु सोनो नागिरदों आलु बुदोंमोन नै इथिं थास' गायदों लोगोफोर नै इथिं थास' गायदों नै इयाव थास' गायजोब्बाय आरोना इदि हाखर जावनानै गायो थास'खौ गासिबो थास'खौ गायो खिजिबाय माथो बेखौ गोजौ गोजौ जाबासो फबो दा बेयावलाय मा गायगोन नै बियो खुमब्रा जांला आरोना खुमब्रा गायदों ini kedua itu akan sama lah dengan air unau. Deh, sing lain pendayang budaya langsung. Sudah betul berapa? Ini nih hadir. Video थांसैगोन थांसै नेयो आरो मैगंखौ नेयो बाबाया नेयो बेयाव उन्दुयो गिदिर नङा गासिबो नै दा बहा थांसै बे बुटल बिजौलांबा 20 तारिखनि सिगां फैजोबनांगौ होनदों 20 तारिखनि सिगां फैनांगौ 20 तारिखनि सिगां फैयाबा मा जागोन मिथिया होनलाय जायनो फैनानै जायगाया ओमफ्राय सोरबा आरो बेलेगखौ फैलायनानै दखान लाख'नानै
ngó khôn rồi này hàng cắt năng gì mới này lại này để khăn này xe letra của tholi bia mà nó khôn rồi năng gỡ cái gì phai vô khôn rồi này hàng cắt năng gì vậy chị này đây đừng sức năng chị này cô chị sẽ ra vậy nè kia letra ra vậy nè nè đi lại thôi được ra vậy đi lại cố gắng lại đừng ô đây lại xin làm có thứ ai nè về sau đó kia lại vào này gitu ơi cái gì abo mà bác con đi mà gini nih ya gila mày chứ anh làm chi anh làm ơi nên lại mèo kia đừng có thập ra suju ai nè aduh भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालायना होदो दायो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बहुत गोबावनि उनाव दिनै भिडिअ लाबोना लोमजादोंमोन आं गगा मोनदोंमोन ओंखायनो बानायनो हायाखै दायो बेखिनियावनो फोजोबसै आरो बाय बाय